फेरेंगा सारनाव थांनायाव ओरैबायदि बेबहार खालामदों जोंखौ, थारमाने जोङो थांनाय लोगो लोगो होनबाय मा मा लानानै फैदों? जों होनबाय आहमेद सारनि थाखाय जोङो फैदोंमोन होननायाव मा खालामबाय बे हा आहमेद सार बे नामखौ आंनि सिगाङाव दा बुं होनबाय। जों अतुल बरा सारखौ आसाफ्रा हगारा आरो गोसो बायदि बेखौ जोङो सेन्देलनि माला गानहोनानै जोङो बुद्रुगोन अतुल बरा सारखौ। फेरेंगा सार, जों बिथांनि सेरावबो इउक'बिलि सारनि थाखाय जोङो सहाय बिनो होननानै थांनायाव दिनै सारा जोंखौ ओरैबायदि बिमा माहारिनि सिगाङाव जोंखौ बुंथावै बाथ्राखौबोनो जोंनि सिगाङाव बुंदों। धरना लानाय खार'नानो जाहैबाय नैबे थाखानाय जिथु डक्टर जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालनि बेखौ ट्रेन्सफार हरदों गसाइगावसिम, गसाइगाव सिभिल हस्पिटालसिम। जों बेखौ ट्रेन्सफार हरनायनि थाखाय जों रायजोखौ लानानै आसा कर्मिफ्राबो जोबोद दुखित। जोङो हगार हरा आहमेद सारखौ। जि थाखानाय डक्टरखौ जोङो जुदि हगार हरोब्ला जोंहा नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव बांसिनानो पेसेन्टफ्रा गोरिब दुखि, सानफा सेरफा हाजिरा मावनानै माइरं बायनानै जाग्रा गोरिब पेसेन्टफ्रासो बे सिभिल हस्पिटालाव लाबोयो। दिनै एथ' मोजां थाखानाय डक्टर, गायन' डक्टर, बे डक्टरखौ जुदि दस्रायाव जोङो हगार हरोब्ला जोङो आरो बे डक्टरखौ पुनराय जों मोनफिननायनि जों राहा गैया। थ' बेवहाय मा जागोन, डक्टरा थाङोब्ला नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव रावबो पेसेन्ट लाबोनाय नङा आरो गोरिब दुखिफ्रा सानफा सेरफा माइरं बायनानै जानाय पेसेन्टफ्रा गोदो जेरै न'आव जोनोम जानानै बिमा थैदों, गथ' थैदों, बेबायदिनो थैगुजोबगोन। मानो थैगोन? प्राइभेट हस्पिटालाव दिनै लाबोनो हाया। दिनै प्राइभेट हस्पिटालाव मा गोरिबफ्रा 50-60 हाजार थाखा गारनो हाया। दिनै माइरं सेरसे बायनानै जाग्राया बोरै गारनो हानो? गथिखे जोङो आहमेद सारखौ लाखिनांगौ, लाखिफिननांगौ आरो जों आहमेद सारखौ हगार हरा। मा खार'नाव ट्रेन्सफार खालामनो नागिरदों? खार'ना जाहैबाय मा, अल वार्डआव नैबे जोंनि EM फेरेंगा सारनि रिपर्ट देखायनायाव जोङो मिथिनो मोनदों जे अल वार्डआवनो सिजारिं केस जानाया 100आव सरखारनि रुल मथेब्ला 25 शतांशल' सिजारिं जानांगौ जाहैदों। दा बिनि गेजेराव नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव जोंनि इयक'बिलि सारा 100आव 50 शतांश सिजारिं खालामदों जाहैबाय। दा बिनि थाखायनो दिनै बे सारखौ बिनिफ्राय ट्रेन्सफार खालाम हरदों होननाय जों मिथिदों। खिन्थु नैबे काजलगाव हस्पिटालाव 100आव 80 शतांशबो सिजारिं जानो हागौ बा 100आव 100बो जानो हागौ। खारन एथ' गोबां एरिया, बिराद गिदिर, आप टु गसाइगाव बर्डारनिफ्राय बाव फैयो, कुन भुटान बर्डारनिफ्राय बाव फैयो आरो कुन गुवाहाटि बरपेटानि सिन्थायनो धुब्रिनि सिन्थायनो बेयाव फैयो। होनबा दिनै बेयाव मानो फैयो काजलगाव सिभिल हस्पिटालाव? दिनै यकुब आलि सारा बिनि मावनाय माखासे एक्सपिरियेन्स बेफोरखौ मोजां मोननानै दिनै बेवहाय पेसेन्टखौ लाबोयो। आरो दिनै आहमेद सारा स्टार्टिं नैबे काजलगाव JSP हस्पिटालखौ अपेनिंनिफ्रायनो CS खालामनानै दिनैसिम सारा मोजाङै मोजां खामानि मावगासिनो दङ। दिनै बिनि आखाइनिफ्राय खुनु गाज्रि बिमा थैनाय, गथ' थैनाय रेकर्ड गैया आरो जों बुंनोबो हाया, आसा कर्मिफ्रा जों खोन्थानोबो हाया। खारन बेना दाया जाहैबाय मा, 100आव 50 शतांश सिजारिं खालामनायनि थाखाय बेहा दाय, खिन्थु बिनि दस नङा। ओरैबायदि जायो, गारजेन पेसेन्ट दिनै सानायखौ सयज' खालामनो हायैयाव गारजेना बुंगोन, "सार, सिजारिं खालामदो, असयज' जाबाय।" सारा बायद', नाथाय सारा डाइरेक्ट बुंनाय लोगो लोगो बायद' सिजारिं खालामा। बेवहाय मा दङ, नों जुदि सिजारिं खालामनो थिनदोंब्ला दिनै लिरनानै हो, लिरनांगोन, साइन होनांगोन, गारजेननि साइन होनांगोन। बेवहाय खोथा बाथ्राबो लिरगोन, नों राजि दंथारोना सिजारिं खालामहोनो थाखाय? औ सार, राजि। बे सहि होनांगोन, बन सहि, होमबासो बे डक्टरा खालामगोन। दिनै सिजारिंखौ एथ' बुरजा खालामदों होननानै सारनि सायाव जे एथ'ग्राब अन्याय दुसि खालामदों, बे जोबोद दुखु नांथाव। जोङो दुखु मोनदों। आसा कर्मिफ्रा बिदि जानाङामोन। जोंनो सारखौ नांगौ। आरोबाव नैबे जोंनि चिरां जिल्लानि दिनै हाग्रा बेंगिरि EM सार, फेरेंगा सार, जों बिथांनि सेरावबो इउक'बिलि सारनि थाखाय जोङो सहाय बिनो होननानै थांनायाव दिनै सारा जोंखौ ओरैबायदि बिमा माहारिनि सिगाङाव जोंखौ बुंथावै बाथ्राखौबोनो जोंनि सिगाङाव बुंदों। टिबिल संनानै जोंखौ बे डक्टरनि थाखा मोनजादों नामा नोंसोरो, बे डक्टरा नोंसोरखौ थिनहरदों नामा बिसिम बुंदों। नाथाय जों दुखु मोनदों। खालि सिजारिं खालामनायालायनो फेरेंगा सारनि बुंनाया बिमा माहा बर' बिमाखौल' सिजारिं खालामोनो, बेथ' बिराद गोरोन्थि। बर' बिमाखौल' सिजारिं खालामा, दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होननानै बे सारा बेयाव हस्पिटालाव फैनानै भिजिट खालामफैदों नामा? एथ' जे बिमा थैदों, एथ' गथ' थैदों, आसाफोरखौ एथ' बदनाम खालामदों, दिनै सारा बेवहाय फैनानै माबा मोनसे सिदान्थ' खालामफैदों नामा? खालामाखै। नाथाय मा होनबावदों, सिजारिं खालामनायनि गेजेराव बर' बिमाखौल' सिजारिं खालामनानै गथ' सासे सानैयावनो फिसाखौ बेलथायनानै होयोनो जोंना इयक'बिलि सारा। फिसाखौ बेलथायनाया दिनै बे बाथ्राखौ बिमा माहारिनि सिगाङाव सारा मानो बुंनांगौ? जों दुखु मोनदों। जों सोंखारियो। प्राइम टाइम निउसनि गेजेरजों सारखौ जोङो हुंखार होयो। बिमा बर' बिमानि सिगाङाव सारा बेफोरबायदि फिसाखौ बेलथायनाय बन्द' खालामनाय बेफोरबायदिखौ बुंनो नाङामोन। दिनै जों दुखु मोनदों। सारा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बा डक्टरखौ ट्रेन्सफार हरनाया सोरनिबा लाबा लाबनि थाखाय ट्रेन्सफार हरनाय जाखो ना गावनि लाबा लाबनि थाखाय बे डक्टरखौ ट्रेन्सफार हरनाय जाखो, जों बेखौसो मिन्थिनो लुबैयो। सारा जोंनो बुंफिननांगौ, फिन होफिननांगौ। दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होनदों, बे जोबोद गोरोन्थि नङा। बर' बिमाखौल' नङा, बे जाथि जनजाथि दङ, बिसोरखौबो सिजारिं खालामो सारा। दिनै बर' बिमाखौल' सिजारिं खालामदों होनोब्ला बुंनो थाङोब्ला जाथि बिरुदि, जाथि बिरुदिनिसो बुंनाय जादों सारा। जों बेखौ हुंखार खालामो। जाथि बिरुदिनिसो बुंनाय जादों, जों बेखौ हुंखार खालामो। खिन्थु दिनै जोंखौ बिदि बुंदों, नाथाय जोंखौ बुंनाय बायदि गुबुन बिमाखौबो बिदि दा बुंथों। आरो जों बे प्राइम टाइम निउसनि गेजेरजों जोङो बुंहरबावनो सानो, सार थाखानाय डक्टरा थाथों, थांहोनो मोना। नांगौ जायोबा नोंथांमोना डक्टर लाबोनानै होफैनो हायोबा जोंनो नांबावगौ। काजलगाव सिभिल हस्पिटालाव डक्टर जोंनो नांबावगौ, खिन्थु थाखानाय डक्टरखौ जोङो हगार हरा, जों हगार हरा। थाखानाय डक्टरखौ जों हगार हरा। खिन्थु सार दुखुनि बाथ्रा, जोंनो डक्टरखौ नांबावगौ। नोंथाङा जुदि हारिनि थाखाय नांदोंब्ला, हारिखौ अनदोंब्ला, हारिखौ फोसाबनो नाजादोंब्ला थाखानाय डक्टरखौ नोंथाङा दोननांगौ। आरो नोंथाङा आरोबाव जोंनो सिभिल हस्पिटालाव डक्टरखौ नांबावगौ, सारा लाबोनानै होफैनांगौ। गुबुन गुबुन स्टेटआव 6 जन 7 जन डक्टर थायो, जोंनि एथ' गिदिर एरिया काजलगाव सिभिल हस्पिटालाव मानो साथामल', मानो साथामल'? जोंनो नांबावगौ, सानै थाबदेरबावनांगौ सार, साबा जानांगौ जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालाव डक्टरा। आं बेखौनो बुंनानै दिनै बे प्राइम टाइमनि निउसनि गेजेरजों आङो हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो बुङो, जोंनि आसाफोरनि सायाव बहुद इनाय इनागारि बुंगासिनो दङ। आरो अतुल बराया सोरनि अधिकार मोननानै जनहंखिया बृद्धि जानायखौ दिनै आसाखौ प्रत्याहार खालामनांगौ होननानै सोरनि मोनथायजों सोरनि बाथ्राजों बिदि बुंनो हाखो? खिन्थु मिनिस्टारनिसिम बे लेखा दैथायहरनायखौबो अतुल बरा सारा उथायनानै लानांगौ। जुदि साननै सानथामनि बिथोराव उथायनानै लायाब्ला जों अतुल बरा सारखौ आसाफ्रा हगारा आरो गोसो बायदि बेखौ जोङो सेन्देलनि माला गानहोनानै जोङो बुद्रुगोन। अतुल बरा सारखौ सेन्देलनि माला गानहोनानै जों बुद्रुगोन। नैबे JSB निफ्राय जोङो सासे आहमेद सारखौ लाखिनो थाखाय बहुद जर खालामदों। जोङो बहुद मानसि हमदों, MLA हमदों, MC हमदों, MP हमदों। जोङो क'क्राझारावबो जइन्ट डिरेक्टर अफिसाव थांदों, डिरेक्टर अफिसाव थांदों, जेरावबो थांबाय जोङो। खिन्थु दिनै फेरेंगा सारनाव थांनायाव ओरैबायदि बेबहार खालामदों जोंखौ। थारमाने जोङो थांनाय लोगो लोगो होनबाय मा लानानै फैदों? जों होनबाय आहमेद सारनि थाखाय जोङो फैदोंमोन होननायाव मा खालामबाय बे हा आहमेद सार। बे नामखौ आंनि सिगाङाव दा बुं होनबाय बियो। बिदि होननाय लोगो लोगो जोङो दरखास्त'खौ होनायाव ओरैबायदि बेबहार खालामबाय, दरखास्त'खौ नै बिनिफ्राय ओरैहाय दाननानै ओरै थननानै गारहरनो नागिरदों। जोङो बिराद अपमान मोनदों। अपमान मोननानै जों बावनो गाबदों। ओरैबायदि खालामबावदों, टिबलाव ओरै सौनानै जों बागदावबावदों। ओमफ्राय जोङो गोसोआव बिराद लाजिनायबो फैदों, जोङो दुखुबो मोनदों। बै जों जे दरखास्त'खौ लिरनानै हरदोंमोन, बेखौ जे ओरै लाम लाम दाननानै होदों आरो ओरै थननानै गारहरनो नागिरनायाव गावनि उनाव सासे सेंग्रा दङमोन, बे ओरै हमदों फेरेंगा। खिन्थु फेरेंगा सारा दिनै हाग्रानि EM जानो हागौ, जेनेबा जिखि मावा मानो दिनै परिबर्तन जानायनिखौ नाजादोंमोनबा बिथाङा बे परिबर्तनखौ खालामनो मोनबा मानसि जाथिनाव बेबादि खालामनो नाङामोन आरो मानसिखौ बेबादि थुच्च बेबहार खालामनो नाङामोन। जों बिमा थांदोंमोन, जों खम बैसोनि मानसि नङामोन, 60, 50, 65 बोसोरनि मानसि थांदों। बेबादि मानसिखौ बेबायदि नेग्लेक्ट खालामनायखौ जोङो साबजायाखै बिथांखौ, आरो जाहाथे जिबनाव बेबादि दाखालामथों। बिथाङा मा सानदों, जेरै हाग्रायाव जिब जुनारखौ बुथारनो नाजादों, थिग थद्रोब मानसिखौबो बेबादि खालामनो नाजादों बिथाङा। बेबादि खालामनो मोनामोन। दिनै जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय बारहोलाबानो अबेबा खाथि खाला दोनो मोनबा आहमेद सारखौ दिनै जोङो मोजां मोनगौमोन। खाथियाव दोना लाबानो डाइरेक्ट डिस्ट्रिक्टखौ बारहोनानै मानो हरनांगौ, जाहाथे भबिसतआव मोनबोआ बा फैफिननो हाया, बेबादि खालामदों। जों आहमेद गैयाबा बे हस्पिटालाव जों मानसि लाबोआ, डेलिभारि लाबोआ। 10-15 दिननि उनाव जुदि बेखौ समाधान खालामनानै होआबा जों हस्पिटालखौ बन्द खालामगोन। जोंनि टारगेटआ बेनो। फेरेंगा सारा मा सानो, फेरेंगा सारखौ जों मोजां मोनाखै। परिबर्तन सरकारा दिनै मानसिनि सायाव मानि परिबर्तन, मानसिनि सायाव मा दरखार गोलैदों बेहाय एफाग्राब उपद्रुब खालामनाय, दिनै जोंखौबो खालामबावबाय, आसा कर्मिनि सायावबो, बेनिफिसियारिफोरनि सायावबो, गथ'फोरनि सायाव, बिमा माहारिनि सायाव। बिमा माहारिखौल' जे बेहाय अपारेसन खालामदों, बर' बिमा माहारिखौल' बाहाय जाथिगथ' थांनाय जादों। बिनि खोथाया बे जाथिगथ' खोथायाव बन्द' खालामनांगौ। फैनानै डेलिभारिखौ जोङो लानानै फैयोबाव हामागौ मानि जोंहा खर'आव बेसेबां गिदिर बजाय थायो। हामखांबासो औ हामबाय हामबाय इसोर फोथांबाय होननानै जोङो सानो। दिनै फेरेंगा सारखौ अनुरोध खालामो आं, आसानि सायाव, मानसिनि सायाव, गथ' गथायनि सायाव, बिमा बिफानि सायाव, जाथि गथ'नि सायाव खोथाखौ दा बुंथों। बेखिनि आं अनुरोध फेरेंगा सारनिसिम। जोंनि धरना लानायनि उद्देश्यआ जाहैबाय आहमेद डक्टरखौ बिनिफ्राय ट्रेन्सफार हरनायनि। बे ट्रेन्सफारखौ जोङो लाखिनांगौ, जोंनि बे हस्पिटालावनो नांगौ, GSP हस्पिटालावनो जोंनो नांफिनगौ। जुदि बेखौ ट्रेन्सफार हरोबा जों रावबो मानसि डेलिभारि लाबोआ। बे हस्पिटालखौ बन्द खालामगोन, जों रावबो मानसि लाबोआ। जुदि आहमेद सारखौ लाखियाबा बे साननै सानथामनि बिथोराव जोङो रिजाल्ट मोनाबा डाइरेक्ट थाला मारिगोन जों। दा गसाइगावसिम हरगोन बिथांखौ, गसाइगावसिम हरनो नागिरदों। जों मानियाखै, मानिनि टेबोलाव दासिमबो दं, खिन्थु स्टे अर्डार जाखानायखौ बे माबाया फेरेंगा सारा क'क्राझार माबा डाइरेक्टर अफिसाव लिरना हरनानै बेबो बिदिनो ओरै क्रस खालामदोंनो। जोंखौ जेरै ओरै क्रस खालामदोंमोन ओरैहाय, बेखौ लिरना लांनायाव जोंहा बहुद ब्रेन नांदों, फैसा गारदों, जोङो खस्थ' खालामदों। बे दरखास्थ गांसेनि थाखाय बेसेबां हराव थांदों जोङो, 9था साराय 9थायाव मोनफैदों। बेबायदि ओरै क्रस खालामनायाव जोंहा बिराद दुखु फैदों। बेबायदि खालामनो नाङामोन। जुदि बिस्रा परिबर्तन खालामनायनि मोनसे टारगेट दङबा मानसिखौ मोजाङै फोसाबलां, न' बां सिफायनानै सोरखौबा दुखु होनानै सोरखौबा आघात होनानै बेबादि परिबर्तन नङा। जों मानिया, जों मानियाखि मानिया, जोंनो आहमेदखौ नांगौ। जुदि मोनाबा जों बे हस्पिटालखौ थाला मारिगोन, जों मानिया मारिगोन। आरो रावबो आसाफ्रा मानसि लाबोनो मोना, रावबो आसाफ्रा मानसि लाबोनो मोना बे हस्पिटालाव। बेखिनि आं बुंबाय। सारनिसिमबो अनुरोध थाबाय, जाहाथे परिबर्तन होनबा जे मानसिखौ बुथारनांगौ, मानसिखौ न'निफ्राय होखारनांगौ, न' सिफायनांगौ, सोरखौबा आघात होनांगौ, बे नङा, बे नङा।